फेटलायालाय मा खालामनांदों दिनैलाय थालिर लेमनो दं दिन बाजाराव थाङासै दिन बाजाराव मानो थाङासै नै लामायाव मा जागोन बेखौलाय देलाय थिखोलाय थालिरा बेसे गिदिराखा ओइ नों बोखाखांबायानो जा 50 थाखा मा थालिर दे ओइ आखाइ आथा नाङा इयो माबा होनाय प्लास्टिक ना थाव फोननांगा Kenapa? Mana? Talir. Tablim kanga. Lembong nangan song thai ni se, terbaik ni. Pintu kan, lembong nangan. Jangan isingan bayar terlalu tarai ni guys, man ising kon luna ya ke. Kori. Petla, megona subay. Petla olsia. Dia ven song nang lai. Nang ko pan na si jeng eh. Nang lai wor kon kamal beso. Hei, tableng kana. Aswa. Hana deh, petle hana deh, angkotnya sini. Petle hana deh. Ada gina. Ya, hana ada. Itu macam kamu dari sana. Ada kona, boba, boba, jangan. Hwnangbay. Đang thầy không có làm gì đâu. Không ai, cái thứ kia. Thì sầm ba biết sẽ tao làm cái kia đâu. Trong giờ này mà sẽ có sinh thân thì không ra khả năng thay đổi cái tự thì na bây giờ giờ thấy ăn rằng mình là người phải làm sao ra này phải thay đổi bằng Mira mi socio de ahí. Una burbuja de la madera.
बुरखायना मा होनो बेयावसो गेलेयो जाहैबाय नाथाय रागा दंना बुरखायनाय दंना मा आयदा मा माखौ होयो नोंखौ बुरखायो आरो बेखौ इसे थाबाथ' जानो गिरि मोजां मोनो साबागा नोंथ' दिनै नोंनि सा बाहागो मेथाइ बाहागो थाबाय दं गाहाम दं नामा हिनजावफोरनि बुरखायनाय गाबोननि थाखायखौ लोंदो ओमफ्राय दिनैनि थाखायखौ लानानै माबा मिसानो हाफ्लागा बिसोरो नोंसोर जानबानो जिबाथाय बुरखाय थाबाय थानांगौ एसे सिङाव थाफाथों होननानै माबा माबि फिसा बदै होफ्लागोन माबा मोनसे एवनायखौ मोनजासे होफ्लागोन साखिना होफ्लागोन बुरखायफ्लाबाय दं नों आंखौ आं दै गाहामाबो नोङो माखा बुरखायबा गावा बिबाथाय मेथाइ जानो गाव जानो